खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव गुबुन गुबुन जौगालु बिथांखिफोर मावफुंनाय आरो गोदान बिथांखिफोर जागायनायखौ नायबिजिरनाय मेल। पन्चायतनि थाखाय गोदान नेमखान्थि फोसावदों। रेशन कार्ड आरो इनकाम सार्टिफिकेटआ मासुल रेहाय बिथांखियाव आजावजागोन। गौरव गगৈनि पाकिस्तान लिंक SITआ जेरा खालामनो थाखाय ओम बिरलानिफ्राय गनायथि बिदों। रयेल बेंगल टाइगारनि गोथै सह बोखांदों। गुवाहाटीनिफ्राय लांखार जानाय सानै फरायसाखौ बरपेटा र'डआव रैखा खालामबाय। गुवाहाटीआव दैबानाजों गोहोम गोग्लैनाय थागिरिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय DDMAआ हेल्पलाइन फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बृहस्पतिबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गुबुन गुबुन जौगालु बिथांखिफोर मावफुंनाय आरो गोदान बिथांखिफोर जागायनायखौ नायबिजिरनो थाखाय गुबुन गुबुन जर'खा मेल जानानै थाङो। गिबि मन्थ्रिनि मावख'आव खुंनाय जादोंमोन बे मेलखौ। बे नायबिजिरनाय मेलाव लाजानाय बिथांखिफोरखौ गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणोदयनि बिथांखिनि थामथि सुजुथायाव गासै 3.7 मिलियन मुलाम्फागिरिफोरखौ सरजाबगोन। रावबो आरजाथाव मुलाम्फागिरिया जाहाथे थालाङा बेखौ रोखा खालामनायनि बिखान्थिया सोलिगासिनो दङ। रायजोफोरनि मददनि थाखाय LPG बिथांखि जागायनो आवगायगासिनो दङ। बे बिथांखिखौ बेखेवनो थाखाय गोनां जानाय बिखान्थिफोरखौ बिजिरनाया सोलिगासिनो दङ। One Bath Two Leaf मोनसे खिलिनाय गांनै बिलाइ बिथांखिनि सिङाव 6 लाखनिबो बांसिन साहा बागाननि मावदांसाफोरनो खनसेनि थाखाय 5,000 राङै अनसुंथाइ होनाय। बे बिथांखिनि खाख्रि राननाया थाबैनो जागायगोन। ग्रेजुवेटफोरनि थाखाय जीवन प्रेरणा एबा जिउ थुलुंगा बिथांखि जागायनाय बिखान्थिखौ नायबिजिरनाय आरो आर'जलाइ होनायनि थाखाय पर्टेल थियारि खालामनाय जादों। गुवाहाटीआव ट्रेफिकनि होंगो दोंगोखौ खमायनाय, फोजोबनाय आरो फालांगिखौ बांहोनो थाखाय मोनसे थांखि गोनां हाबाफारि रिं रड बिथांखिया मिरु सोरखारनिफ्राय गोनांथि मोनदों। बिबानगिरिफोरखौ बे बिथांखिनि समफारिखौ गोख्रोङै फालिनो थाखाय खावलायनाय जायो। गुबुन गुबुन फरायसालिमानि गोरायुंफोरजों लोगोसे बे बिथांखि मावफुंनायनि नायबिजिरनायखौ खालामदों। गासैबो फरायसालिमाफोरखौ आय एबा इनकामनि फोरमान महरै रेशन कार्डखौ नाजावनो बिथोन होनाय जायो आरो जेबो उफेरा फोरमानलाइ बिनाय एबा फरायसाफोरनिफ्राय जेबो मासुल बुथुमनायखौ होबथानाय जादों। गोदानै सायख'जानाय पन्चायतनि वार्ड मेम्बारफोरनि थाखाय गेदेर खौरां। सिगां बोसोरफोरनि बायदि सोलिनाय नङा आथिखालनि पन्चायत। पन्चायतनि गोजाम नेमखान्थिखौ बोखारनानै गोदान नेमखान्थि फोसावनाय जादों। बे गोदान नेमखान्थिनि गेजेरजोंसो जागोन पन्चायतनि खामानिफ्रा। मख'नो गोनांदि सिगां समफोरनि बायदि दानि पन्चायतआव जानाय नङा जाख्ल'नाय। पन्चायतनि गासैबो खामानिखौ मबाइल मनिटरिंनि गेजेरजों मावनाय जागोन। जब कार्डनि खामानिखौबो मबाइल मनिटरिंनि गेजेरजों नायबिजिरगोन। थिकादारफोरा जब कार्डनि खामानिखौ JCB लागायनानै मावदोंमोन, नाथाय दानिफ्राय JCB लागायनानै खामानि मावनो हानाय नंलिया। पन्चायतआव सिगांनि बायदि साप्लाइनि खाबु थानाय नङा। बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों आसामनि बिफानारि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। मख'नो गोनांदि बावैसो बारग'लांनाय पन्चायत बिसायख'थिखौबो माखासे गोदान नेमखान्थिनि गेजेरजों खुंनाय जादोंमोन। बिसायख'थियाव देरहानानै फैनाय पन्चायत सोद्रोमाफोरनि थाखायबो दा गोदान नेमखान्थि फोसावनाय जादों। गोदानै फोसावनाय बे नेमखान्थिखौ फालिथारनांगोन पन्चायत सोद्रोमाफ्रा, नङाब्ला गावसोरनि गादिखौ खोमानांनो हागौ पन्चायत सोद्रोमाफ्रा। बेखौबो मख'नो नांगोनदि पन्चायतनि आइजो सोद्रोमाफोरनि फिसायफोरा पन्चायत मावख'आव जिरायनानै थाहैनो मोननाय नङा। बिसिनि सोलाय फिसाया पन्चायतनि खामानिफोरखौ मावनो हानाय नङा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रोङै बिथोन होदों। हायार सेकेन्डारि आरो ग्रेजुवेट फरायसाफोरनि थाखाय गेदेर खौरां।
हायर एडुकेशन बिफाननि मासुल रेहाय होनायनि सायाव गोदान बिथांखि लादों आसाम सरकारा। दानिफ्राय मासुल रेहाय बिथांखियाव आजावनाय जागोन रेशन कार्ड। रेशन कार्डनि अनगायैबो इनकाम सार्टिफिकेटखौ बे बिथांखिनि सिङाव आजावनाय जागोन होननानै सोलोंथाइ बिफाना फोसावदों। रेशन कार्ड आरो इनकाम सार्टिफिकेटनि जोहै हायर सेकेन्डारि आरो ग्रेजुएशननि फरायसाफोरा बेसेन नाङै मुं थिसननायनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। मख'नो गोनांदि गोजौ सोलोंथाइनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननायाव रेशन कार्डखौ मोनसे गनायजाथाव डकुमेन्ट महरै फोसावदों रायजो सरकारा। बेजों लोगोसे बेसेन नाङै मुं थिसननायाव रेशन कार्डखौ मोनसे गनायजाथाव डकुमेन्ट महरै आजावनो थाखाय बिथोन होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। एमपि गौरव गगৈनि पाकिस्तान लिंकखौ लानानै आसामाव गोख्रों दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो गौरव गगৈआ 2013 मायथाइयाव पाकिस्तानाव थांनाय आरो गावनि बिसिया पाकिस्ताननि NGOआव साख्रि मावनायखौ राजि जानायनि उनाव बे आयदाया गोदान महर लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गोदानै थिसनजानाय आफादगिरि आरो लक सभायाव हेंथा दोलोनि लेङाइ गाहाय दैदेनगिरि गौरव गगৈनि हेंथायै स्पेशल इनभेस्टिगेशन टीमआ थाबैनो समन जारि खालामनो हागौ। गौरव गगৈ आरो बिनि बिसिनि हेंथायै SITआ थाबैनो समन जारि खालामगोन। बेनि थाखाय गनायथि बिनानै SITआ लक सभानि बुंथिगिरि ओम बिरलानिसिम आर'जलाइ हरदों। लक सभानि बुंथिगिरिनिफ्राय गनायथि मोनोब्लानो आसाम पुलिसनि SITआ गौरव गगৈ आरो बिनि बिसिखौ जेरा खालामगोन। मख'नो गोनांदि बे मोनसे केसावनो बृहस्पतिबारखालि APCCनि बारग' आफादगिरि रिपुन बराखौ SITआ जेरा खालामदोंमोन। हाग्रानि जिब जुनार मैहुर खालामनाय दायनि सांग्रांथियाव गलाघाट पुलिसआ मासे थैनाय रयेल बेंगल टाइगारनि गुबुन गुबुन अंगफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला पुलिसआ मोसानि लानजाय थाइसे हाथाइ, मोनस्नि हाथाइ गोनां मुसुखा आरो मोसानि सेवनाय बिगुरनि थुख्राफोरखौ बोखांदों। बे जाथायनि सायाव पुलिसआ आयेनारि नायबिजिरनायनि राहा लानो जागायनायजों लोगोसेनो आयेन बेरेखा हाग्रानि जिब जुनार फालांगि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय गोख्रोङै नायबिजिरनाय जाबाय। बबेखानि बे सोमोनांथाव जाथाया हाग्रा रैखाथि होग्राफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों आरो मैहुर खालामनाय, गुबुनाव दैथायहरनाय बायदि जाथायफोरा आसामनि हाग्रानि जिब जुनारफोरनि थाखाय गोबां खैफोद लाबोहोनायजों लोगोसेनो गोमालांनायनि मोनसे जेंना सोमजिनायखौ नुनो मोनदों। गुवाहाटी पुलिसआ सोहोरनिफ्राय लांखारनाय सानै फरायसाफोरखौ बरपेटा रडनि मोनसे फिसा ओनसोलनिफ्राय जाफुंसारै रैखा खालामनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बेलतलानि गंसे फरायसालिनि थाखो 9 आरो 10 थाखोनि सानै फरायसाफोरा थांनाय 1 सप्तानिफ्रायनो गोमानानै दङमोन। दुथांफोरा 21 मे खालि स्कुल इउनिफर्म गाननायैनो सानैबो फरायसाफोरखौ लांखारदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों आरो बे जाथायनि बागै बशिष्ठ पुलिस थानायाव FIR नम्बर 293/25 नि गेजेरजों कमप्लेन होनायनि उनावनो सोहोरनि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरदोंमोन। बेनि असिलायैनो टेकनिकेल बिजिरनायनि उनाव पुलिसआ बरपेटा रडआव गोख्रोङै सिग्रोमदों। जाहोनाव पुलिसआ 16 आरो 14 बोसोर बैसोनि सानै हौवासाफोरखौ रैखा खालामनो हायो। गुवाहाटी नोगोरमायाव दैबानानि थासारिया बारानिफ्राय बारा जानायनि जाहोनाव कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ थागिरिफोरनि गेजेराव मोनसे फोसावदों, जेराव दै लोमसावनाय एबा दैबानाजों सोमोन्दो गोनां जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नोगोरारिफोरखौ गोनांथार मददनि थाखाय जिल्ला इमार्जेन्सि अपारेशन सेन्टारजों गोख्रोङै फोनांजाब लानो थुलुंगा होदों। बे खोथाया रोखादि सोहोरनि दाब दाब ओनसोलफोराव सोलिबाय थानाय रोजा अखा आरो दैबानानि गेजेराव थागिरिफोरखौ रैखाथि होनाया खुंथायनि मोनसे गिदिर हाबाफारि। बेनिखायनो हेफाजाबनि थाखाय इमार्जेन्सि कन्टेक्ट टल फ्रि नाम्बार 03611077 आरो मबाइल नाम्बार 9365429314 नाम्बार फोसावदों। बबेखानि बे हेफाजाब होनायनि बे हाबाफारिया आसामनि गिबि मन्थ्रि मावख' आरो डाइरेक्टरेट अफ इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन्सनि नायगिदिंनायाव दङ।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।